Charming Romeo ang Juliet गोबां अननायखौ बावना होदों बयनावबो आं Charming Romeo ang Juliet गोबां गोदो गोदायनि सल'बाथानि Romeo नङा आं ट्रेजेडीनि गोरबो खनायाव मा दं नोंनि महर दं आंनि मबाइल स्क्रिनाव मैगं खादा लालायनाय हावै सेन्देल गानलायनाय नों रुजिनि वालपेपार दं आंनि मबाइल स्क्रिनाव मैगं खादा लालायनाय हावै सेन्देल गानलायनाय नों रुजिनि जारहु महर दं गोरबो खनायाव मा सिमाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा मोगथाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा आगदा आखि जेरैबो गोजौ गाहाय जेरावबो आनलिमिट नोंखौल' दं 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 मोनफ्लांबाय थायो सना दं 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 मोनफ्लांबाय थायो जेबो हाबा हुखा आं मावनो रोङा रांखावरि बिफाननि आं सासे लाफिसा रांनि गारना होगोन नोंनाव अखा गोदो गोदायनि सल'बाथानि रमिय' नङा आं ट्रेजेडीनि गोदो गोदायनि सल'बाथानि रमिय' नङा आं ट्रेजेडीनि से नै थाम खाम खौ नों दे दाम जारा फाग्ला नङा रमिय'सो आं उन्दुहांजाब्ला फुंनि समाव आं सिरि मोनोब्ला आंनि गुस्थि बिजौआव आंनि सालाय बिजौआव नोङो रुजेनि मिलौदो दं बाजैले फेनाव जौ लोंनायाव नोंनि मुं लाना जौ लोंनायाव आंनि जौ बथलाव समायना रमायना नों रुजेनि जारहु महर दं गोरबो खनायाव मा खामसालियाव आलायनाय आयनाखौ नायब्ला नोंखौ सेनोसै आंनि फाग्ला मेगना इन्जुराव आलायनाय केलेन्डाराव नायखोब्ला नोंखौ सेनोसै आंनि जावलिया नोजोरा शनिबार ना रबिबार 1 तारिख ना 2 तारिख फागुन मास ना चैत्र मास आसार मास ना सावन मास जेबो नुला जावले जावले जाखांफैयो नोंनिल' गावदां महरा